आबै आफा रुंसारि जानायनि उनाव आइया मा जायामोन? अख्रां फिसानि गोथै सह'खौ मोननो थाखाय जों जोबोद सेस्था खालामदोंमोन, नाथाय স্যার আমি ডেড বডি তো পালে আমার ল'ৰাক পূজা কৰি বিদায় কৰিম স্যার। আপোনাৰ ল'ৰা চোৰ আছিল, এনকাউণ্টাৰ হৈছে, বডি এতিয়া নাপাব। পিছত আহক, যাওক। স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার। फिसाइनि खोथा सानै सानैनो नोंनि आइया जोबोद लोरबां जालाङो। आइ दिनै अख्रांखौ दंफां सिखावना फोसावदों, नाथाय बियोदि थांजासेयाव हारिनि थाखाय मा मावदों, गुबुननि थाखाय जे गावनि जिउखौ बावदों, बेफोर सैथो जारिमिनखौ आंनि फिसाजोनो 18 बोसोर जाब्ला फोरमायनानै होदे। गावनि बिफानि बे सल'बाथाखौ खोन्थानानै होदे। जागोन फिसा। बे 20 कौटिनि टेन्डारालाय मा जाखो? दाबो जाया। हेल' आंकोल, औ बिरद न'आव दङ ना? अके आंकोल। हाय बिरदाव। नों बेयावहाय मानो फैदों? मा नोंसिनाव फैनो मोना नामा? बहाबा बेरायनो थांनो नागिरदों? आंखौबो लांफादो। लाङालै आं हारसिंसो थांगोन। मासिबां अख्रां, नों मिथिगौ ना आंनि आफा आरो नोंनि आफा जों सानैखौ जुलि होनो नागिरबाय होननानै? औ मिन्थिगौ, नाथाय आं लाया। मानो? नों बे जोमैखौनो फसायोना? साइज गैया बाइस गैया। नोंलाय खोब साइज। जेनि मा खालामनाय जादों बे? नों आंखौ नारदों? मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? खमिया नोंनि देहायाव नङा, नोंनि खर'आवसो। आंनि गोसोआव नोंनि थाखाय जेबो फिलिंस गैया होनबायना। रावबो मानसिया सोरखौबा जबरदस्ति खालामनानै गावनि खालामनानै लानो हाया। मोजां मोनलायनाय गोसो थोलायनाया सानै सुबुंनि गोसो मिलायनायजोंसो जायो। नोंनि बायदि रां रुफानि बोलो दिन्थिनानै जाया। आंनि बोलोखौ ओइबारसो दिन्थिगोन आङो। Just wait and watch. सार नों बेवहाय? जांगिला, आं गासिबो सहायनो हायो, नाथाय आंनि फिसाजोनि मेगनाव मोदैखौ आं सहायनो हाया। नोंनि फिसाज्लाया आंनि फिसाजोखौ आगोलावबो आखाइ दिखांखांबाय आरो दिनैबो अपमान खालामनानै हगार हरदों। आं हयले बारे बारेखौ सहायनो हाया। आच्छा मा जायामोन आं जेबो हमनो हायासै। नों हमनो हा दाहा, नोंनि फिसालाखौल' नों बुजाय, नङाब्ला आंनिफ्राय नों जेबो रोखोमनि मदद आसा दा खालामसै। नोंनि बिजनेसखौ आं थेर बेथेर खालामगोन बुंबाय आं।
हेलौ जेनी मा जायामोन दानथाल औ बस बिरदावनि क्लासमेट सराइबिल गामिनि जोमै मुंनि सासे सिख्लाखौ जोंनि आड्डायाव गोख्रै थिखोनानै लाबो आरो मानियाबा जायगायाव गथारना फै जागोन बस आबै आबौ नोंसोरखौ जायखि सोङा मानो नोंसोर जेबो मिन्थियाल' बुं आरो गोनांथार जायोबा आंनि नाम्बाराव फन हरबानो जाबाय आं जोमैखौ मोजाङै लाबोफिनगोन बोरै बोराय जोमिया बोरो गैया जों मिथिया गैया बेलाय ओइ बोराय जोमिया बोरो माबार खिन्था जोमैया गैया गैयानिफ्रायनो गैया गैया मिथिया मैयानिफ्रायनो गैया हेलौ बस बे दौआ सासे सिख्लाखौ लानानै बायजो खारलांबाय ए नङा दे बोराय ओइ बोराय बेखौ हमना दोन दे
हा गाबोन खिबरमा उजिहैना खेरेन्दाय उजिहैयो उजिद्लाखै दे बयबोथ' खेबसे आलाखायो हा दिनै नोंनि आलानायनि सम हा बोरै थांगोन बेखौ बेलाय ओइ नांदो ओइ बस मा जाखो नै मोसाया फैफिनबाय मा गोदाव सोराव रायलायलाबायखो नंगौलै आं मेगनजों नुथारदों नंगौना नङा जाखो नंगौ नों दानो फैदो बावखुंग्रियाव दे थांगौ थाब फै ओइ आंनि खाथियाव दाफै नङाबा नोंखौ गावथारगोन आं नों आलाखानाय मानसिया बोरै उजिफिनखो नोंखौथ' जोंनो बुथारदोंमोन ना सोरजिगिरिनि मायाजों रावबो सुबुङा देरहानो हाफेराखै थैनाय थांनाया सोरजिगिरिनि आखायावसो थायो नोंसोरनि नङा बस मोसामोनहा जोंनि आरदियाव गाग्लोबफैबाय मोसा बेखौ गोथाङै दादोनसै बै सानखालि नोंसोर आंखौ गावथारनायनि उनाव जेब्ला फबनो मानसि फाथायहरो गाबोननि निउस पेपाराव हेडलाइन्स बानायना हो आरो डेड बडिखौ मोजां फबनो हो बुजिखाबाय दा जागोन माबार जाव दे थाब थाब दे मोजाङै जाव ओइ जेबो नङा दे जाव दे जावबाय था आदा जानाय नङालै दा नङाब्ला हाग्रानि जुनारनिसो आदार जानांगोन गिनाङा दे जावबाय था जानाय नङालै Mwsa बांगय काना खामानिया मोजां जाबोबाय ना औ बस जों मोजां फबना फैबाय
गोमोहाबदों सियालफ्रा जेसेखि सालाक जाया मानो हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन जुनारखौसो बुथारनानै जानो हायो समानखौ नङा आरो नोंसोरलाय फिजानाय सैमाबावसो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा आफा नों सोर जाखो माबाफोर दुखु मोनबाय नामा नों थांनानै दं आफा नों एसेबां गोबाव सम अबेहाय दंमोन आफा जोमै औ आफा आं जोमै नों बे जायगायाव बोरै सफैखो जोमै रथ' आफा आफा बियो बिरदाव आंनि लोगो आफा नाथाय बिसोर मानो नोंसोरखौ होसोगासिनोमोन सार आंनि मुङा बिरदाव ब्रह्म आंनि आफाया दंफांनि बिजनेस खालामो गावनि कन्ट्रेक्टनि खामानिखौ फेदेरनो थाखाय बे सासे मन्थ्रिनि फिसाजों आंखौ जुलि जाजानो लुबैदोंमोन नाथाय आंनि गोसोआ जोमैजोंसो बेनिखायनो जों न'निफ्राय खारनो गोनां जादों मा मुं नोंसिनि आफाना जांगिला ब्रह्म नों मोनसे खामानि मावदो नोंसिनि फेमिलि मेम्बार्स आरो लोगोफोरनो बे जायगानि इनफरमेसन हरनानै नोंसोरखौ थाबैनो बेनिफ्राय लांनायनि बेबस्था खालामदो आरो मोनसे मोजां सेफ जायगायाव थांना थाहैदो जागोन सार थांदो आफा नोंनि बरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो
नों दासिमबो थांनानै दङ। मानसिनि पाप मावनाया बारा जायोब्ला बिखौ फोजोबस्रांनो इसोरा सोरखौबा सासे नङा सासे थिनहरो। बेखायनो आं दिनैसिम थांनानै दं खोमा बिसोरबादि पापसि मानसिखौ फोजोबस्रांनो। नाथाय नोंखौथ' आफादाव थानाय समाव रुंसारि जाबाय होननानैसो मिन्थिदोंमोन आं। बिनि फिननायखौ नों नोंनि फिसायनाव सोंदो। जांगिला, नोंनो आंनि समाय सैथो खोथाखौ दिनै खिन्थादो। नंगौ हाथरखि, आंनो नोंसोर सानैनि गावस्रालायनायनि खैसारखौ साजायदोंमोन। आं जेखौ हास्थायो बेखौ आंनि खालायखायो आं। नोंखौ बै समावनो सिरि सिरि मोजां मोनखुमाखायोमोन आं। जेब्ला अख्राङा आफादनिफ्राय फैथ'वाखैमोन बे खाबुआवनो नोंखौ आंनि खालामनो नाजानानै रुंसारि जानायफोरनि नंखाय लिस्टखौ नोंसोरनि न'आव हरदोंमोन। अख्राङा आफादनिफ्राय फैफिननानै गामिनि रायजो राजानि थाखाय जुजिगासिनो दंमोन। बे समावनो नोंखौ अख्रांनि सैथो खोथा मिन्थिजानो गिनानै अख्रांखौ आंनो बुथारदोंमोन। नाथाय मानो? नों मानो बिदि खालामामोन जांगिला? मानो? मानो? आयै! आफा, बाबा, आं मा खालामनो दे फिसा? आयै, आं बुंनाय सिख्लाया बेनो। अख्रां, बियो नोंनि फिसाजो नामा? औ, बे आंनि फिसाजो। जोमै? औ, जोमै। मालाबा मोजां सम लानानै जयैनो रायलायफिनसै। थाथ'दो। हाथरखि, नोंनि पाप मावनायनि साजाखौ आं दिनै मोनबाय जानांगौ जांगिला। नों जेरै आंनि आरो अख्रांनि मोजां मोननायखौ गावस्राहोदोंमोन, आरो नों बेबायदि माब्लाबाबो दा खालामफिनसै। हाथरखि, बिरदावखौ जोमैजों जुलि जाहो। हाथरखि, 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 हाथरखि! बे जाथायनि उनाव बिरदाव बिफा जांगिलाया 14 बोसोरनि थाखाय जोबथेसालियाव थानांगौनि साजा मोनो आरो 10 बोसोर उनाव बिरदाव आरो आं जुलि जायो।